दिनै सेकेन्ड टाइम नाव बारबावसिगोन नै दैया ओरैबायदि देरदों दिनैहाय वा आसोल ओमफ्राय नै जों लागोनि स्टुडेन्टफ्रा नावजों जि बारना फरायहैनांगौ नै आमथेखायाव एसे देखायहरनायसै आं नै साथा सुखांफैबाय हगारजेनबाय अब्ला हगारजेनबाय नै नावा वा जोंनि दालाङा बेजों जानांगौ जाब्ला दालाङा हरैबो नेनानै दं हनै रोबांनो ओमफ्राय हरैलाय स्टुडेन्टफोर बिसिनि स्कुल गबाय नामा ना बिसिनि उल्था ओरैसो हाबहैयो नामा नै माथो साथा फांथेनानै थाबाय थाखो मा साथा फांथेनानै थाबाय थाखो हाब लेवाद अरबोलाय गबाय आंखौहाय आयो हगारबाय सि हगारदो लाजिदों माहाजोनफ्रानो दिनाव जावोलै मासि खामला होलांबा जायो गैले अबस्थायानो हनै खामथाबजोब्बाय ना थेबा मोनगौमोनलाय दिनै नै सफैनोसैबो होनबोलायखायो सेव सेव सेवनो जपाव देरगासिनो दंमोन नामा दैयालाय खामलाफोरखौनो लाथारखायालै आयो माहाजोनफ्रानो एफा खाथि बायोलै सेसखालै दे जाबाय दे गोथौ नामा आमथेखा बारलांसिगोन रायजोफोर दिनै सेकेन्ड टाइम नाव बारबावलायबाय आमथेखा नावहाटजों फाथाबारि टु आमथेखा लामायाथ' बोरै जाखो नालाय हरै गोजौजोंसो मोनलायदां सफैबाय नै जों आयौ स्टुडेन्टफोरा बिदि बारनांगौ नै आमथेखा स्कुलाव फरायहैग्राफोर बोखो नोंसोर साला